BPF पार्टिया देरहानानै थांबाय नङा होमबा ओमफ्राय दा माने खोनानो मोनदों देरहानाय लोगो लोगो लोंदों जादों दौ थैदों आरोखि ना मोनसे जायगायाव खोनादों दा बेखौनो आं बुंनो सानो आरोखि ना माने देरहाबाय लोंबाय जाबाय रंजाबाय आरोखि ना नोंथांमोना मोजाङै रंजालायदो जाहाथे लोंनाय जानायनि नामाव देरहानायनि नामाव रावनिबो जिउआ खहा जायै बायदि आरोखि ना दा आं बेखौसो खावलायदों आरोखि दा बेबायदिनो मोनसे जायगायाव देरहानायनि नामाव गोबां रंजादों बाजादों आरोखि ना BPFनि सुबुंफ्रा नोंथांमोना नायलां आं देखायलांनि Fortin Sirangduar Santipur Primary. Fortin Sirangduar Santipur Primary.